Nuat hari ni lai bertali salah pindeng, ukat dia mana lai. Oi gundi sah nuat angsi deng po. Hello लोगोफोर गिबि गिबियाव आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन थ' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दानि जुगाव इसोरखौबो नागिरनानै मोनोनो लोगोफोर इसोरखौ नागिरना मोनो दानि जुगाव बबेयाव मोनफेरनाय नोंलाय बबेयाव मोनफेरनाय इसोरखौ नागिरनानै बबे बारि खनायाव मोनफेरनायब्रा बबे जाहार बारियाव मोनफेरनाय नोंलाय इसोरखौलाय नागिरनानैलाय आं खिन्थु मोनफेराखैलै दिनैसिमहालागै इसोरखौ नागिरना मोनफेराखै आं बिराद नागिरबाय थायो आंबो मिथिगोना नागिरबाय थायो नाथाय मोनानो माथो नागिरनानै नाथाय बयफ्रेन्ड गैयै सिख्ला नागिरनाया ना मोनथोदो मालाबा मोनथोदो बेनोथ' जाहैबायलै मोनथिबायना आब' बयफ्रेन्ड गैयै सिख्ला नागिरना मोननायानो थांलै दानि जुगाव बिरादनो मोनथिबायना बुंनो थाङोब्लाथ' मा बुंबावनो आरोना बुंला दे हिन्जाव गैया नै मबाइला हिन्जाव गैया इयो हिन्जाव थानो तारमाने मबाइलाव हिन्जाव थायो नामा आजिखालि जेनेबा आंनियाव हले गैया दै माने जुगा सोलायबाय ना हिन्जाव गैया जहरा मबाइला आरे भाई बे जहरा मबाइला मालाय माबोरै हिन्जाव थानांगौ जाखो गावा साला पटाना लानो रोङाखै बे मबाइलखौ बुख्रुबनानै माबा जागोन नामा नोंहा पटायनो सोलों आदै पटायनो सोलों बे मबाइला जेबो गोरोन्थि गैया हिन्जाव गैया ओरै हिन्जाव गैया मबाइला सिपानि मबाइल देख्रुबबायना ओरै बैसागो बोथोरनि बाथ्रा दासान्दै नङा होमबा जेमान होनबाबो नोंथांमोनाबो माने एसेबाबो बैसागो बोथोरनि मुङाव आर'नाइ फालि गोदान लानानै बा दख'नाफोर गाननानै गामसा गाननानै एसेबाबो माने फट'शुट खालामनो एसेबाबो गोसो जायो आरोना माने दा थिग बेफोरबायदिनो जोंहाबो नैबे दाउ मोद्लिया बैसागो बोथोरनि समाव आर'नाइ फालि गोदान लानानै दख'ना गोदान जोमनानै एखेबारे फट'शुट खालामगासिनो आरोना दा माबायदि पजिसन लानाया गाहाम जागोन बेखौ नागिरना मोनाखै बिथांजोआ थ' नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायलांनो हागोन माबायदि मालाफ्रालाय बोरै थायो नोंथांमोना बे दाउ मोद्लिनि भिडिअ क्लिप्सखौ फट'शुटनि क्लिप्सखौ नुनानै एसेबाबो गोजोननाय मोन्दों जानो हागौ आच्छा दा जियानो जा जों नेक्स्ट भिडिअ बारलांनायनिसै ना नायलांबाय थादो नोंथांमोनाबो Nuat hari ni lai bertali salah pindeng, ukat dia mana lai. Oi gundi sah nuat. मा बिफोर आसल मथे मा बिफोरो माने भिडिअ खालामनो जायगाखौनो मोनासै आरोना माबा मोसौसो खालामलाय सैमासो खालामलाय बिदिसो खालामो माथो आजिखालि भिडिअफोरखौनो मानसिफ्राबो Angsi deng po, ukat dia. no Oi bertali. Nuat angsi deng po, ukat dia nai lai. Nuat angsi deng lai, boy, nuat angsi, boy, bertali salah. Ini mana bro, nunggu na, bertali salah. माने मा बुंबावनो आरोना भिडिअ खालामनोथ' आरो बेलेग मोनखालानो बेफोरजोंनो खालामो खाला मा बुंबावनो आरोना एक्चुअलि बेफोरबायदि हामा आरोना आंनि हिसाबाव मानो होनबा मोसौ गायखौ बेफोरबायदि बिदि गाज्रि राव बाहायनो हामाथ' थ' लोगोफोर जियानो जा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय बाय